लोगोफोर दायो जोंहा फैयै फैयै खाम आयदायाव खाम आयदानिनो जोंहा बि ग्रुपनि जोबथा प्रेक्टिकेल आयदा मोनफैबाय। दायो बे समाव जोंहा गिबियावनो बिथांनि सिनायथिखौ लाग्रोनो सानबाय जोङो। दे नोंनि सिनायथिखौ होग्रो। खुलुमबाय, आंनि मुङा धरेना जरमा खाख्लारि। जरमा खाख्लारि ना? दायो बे समाव नोङो गिबियावनो खामनि जि रिंसारथि फारि बुलांफारि ना बेखौ नोङो बुबाय थालाय दङ। दायो बे समावबो नोङो बागुरुम्बानि थानखौ बुयो। बे समाव दायो मोसाग्लांनायनि थानखौ बुलाय। दायो बे समाव नोंगु जोंहा मा होनगोन गराय दाब्रायनायनि थानखौ बुलाय। बैसागुनि साल दामनाय दायो बे समाव दाम नोङो दायो बे समाव नोङो ओरैबायदि सोदोबफोर दामलाय मिथिबाय। फ्रिउ ता दौता, फ्रिउ दौता, दौता गोमदौ, फ्रिउ गोमता, ता गोमदौ ता, फ्रिउ गोमता, ता गोमदौ ता, गोमता। दायो नोंनि चइस आरजनि दामो आरजनि गैला जेनेरेल मेथाइनि दामो ना बे पपनिनो दामो नोंनि गोसो बायदि दामनांगौ मोनसे।